मुलुगाव खौरां बिजोङा बिराद गिदिर समाज दानायाव रल लायो। जोंनि समाज फोसाबनाय, जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानाय, जोंनि धोरोम फोसाबनाय आरो मोनसे हारिखौ गोजौ मानदान्दायाव बोखांनो जों खौरां बिजोंखौनो जोङो बेस्ट वे होननानै पृथिबिनि मानसिफ्राबो दिनै गनायना लादों। आरो जोंनि बर' समाजावबो जदिअ फिसा फिसा पर्टेलखौ जोंनि बिटिसि हालामावहाय बेखेवनाय जादों, जेरै बर'लेण्ड बुब्लि, बर'लेण्ड रादाब, आरो नै दा टाइम्स नाव बर'लेण्ड आरो गोबां बिदि दङ। जोंनाव माने गोबाङा हयथ' थैलांदों, गोबाङा नोरजिनानै दङ आरो गोबाङा हयथ' बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थागोन। खिन्थु मोनसे सांग्रांथि रिभलुसन फैदों जे बै खौरां बिजोंनि गेजेरजों हारिखौ गेरेमसा महर होनोब्ला जोङो बयनिख्रुइ साबसिन रल लानांगोन, बेखौ दिनै बर' समाजा बुजिनो हादों। आरो टाइम्स नाव बर'लेण्डनि दा जि 5थि गायसन सान, बे गायसन साननि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरगोन, जोङो हारिया मानसिफ्रा होनो जोंनि बर' हारिखौ सोबख'दों, गादबदों, नासयदों। जोंनि बे सोबख'नाय गादबनाय नासयनायखौ जोङो माबोरै सोबख'जादों, माबोरै नासयजादों, माबोरै गादबजादों, बेनिफ्राय जोङो माबोरै संरैखा मोननो हागोन, माबोरै रैखाथि मोननो हागोन, बेनि लामाखौ नागिरनोबा जोङो खौरां बिजोंसो नागिरनांगोन। गतिके खौरां बिजोङानो बेस्ट वे, आरो बे खौरां बिजोंजोंनो जोङो हारिखौ बोखांनो हायो। सार, राजखान्थिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरि बिथांमोनखौ जेनेबा बिपिएफ दोलोनि खौरां बुथुम थांनाय, इउपिपिएल दोलोनि खौरां बुथुम थांनायाव बेवहाय माखासे गेना गोरोन्थि बुजिलायनाय। मानसि हिसाबै बयहाबो डेम'क्रेटिक मोनसे हादोराव मोन्थाय दङ। नोंथाङा बिपिएफखौ सापर्ट होयो ना इउपिपिएलखौ सापर्ट होयो ना कंग्रेसखौ होयो ना बिजेपिखौ होयो, दिस इज आप टु इउ। बेयाव जोंहा बुंनांगौ गैया। खिन्थु जोंनि माखासे थौले गोसोनि मानसिफ्रा बे खौरां बिजोंगिरिखौबो जे मा होनो राजखान्थिजों लोब्बा दं होननानै डिफारेन्सियेसनखौ लाबोनो नागिरो, बे दुखुनांथाव बाथ्रा। आरो जोंनाव माखासे खौरां बिजोंगिरिफोरबो दंमारो, गैया नङा। बेयो पक्षपाती खालामो। बियो आसलथे खौरां बिजोंगिरिफ्रा बा मिडियाया बियो पक्षपाती गैयै बा पार्सुवेलिटि खालामै जानो नांगौ। हानायमानि एसे एनैया थाखायो गोसोआव, बायासनेस जानो नागिरैखाय। बे बायासनिफ्राय जों माबोरै बारग'नो हागोन, बेनि हाबाफारिखौ गावबा गाव मावना लानांगौ। खौरां बिजों हिसाबै, मिडिया हिसाबै, मिडियाया समाजाव माबायदि रल लानांगौ होननानै नोंथाङा सानो? सासे खन्थाइगिरि बा सासे रायथाइगिरि बा सावरायथाइगिरि बा थुनलाइगिरिया गावनि थुनलाइखौ फोसावनोबो खौरां बिजोंनि गोनांथि जायो। गतिके आं जास्ट मोनसे एग्जाम्पल होदों। हमनानै ला, जोंनि बर' हारिया बैसागुखौ माहारियारि फोरबो हिसाबै लादों। बे माहारियारि फोरबोखौ गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेखौ धोरोमारि फोरबो होननानैबो साननो हागौ। दा बे बुस्थुखौनो जोंहा जे बर'हा मोनसे माहारियारि फोरबो दङ, जेरै बैसागो फोरबो, बे बुस्थुखौ जोङो मुलुगनि मानसिफोरनो सिनायथि होनोब्ला खौरां बिजोंनि गोनांथि जायो। दा हमनानै ला, जोङो 22था बेसादनि सायाव बर'फ्रा GI टेग मोननो हाबाय। बे GI टेगखौ जों मानि दारै फोसावगोन, मानि दारै जोङो मुलुगनि मानसिफोरनो सिनायथि होगोन? बेखायनो खौरां बिजोङा मोनसे हारिनि थैनाय थांनायखौ रल लायो। गाज्रि खौरां बिजोंगिरिफ्रा जुदि गाज्रि रावै बर'नि गाज्रि हुदा, मानसियाव बयनावबो गाज्रि हुदा, मोजां हुदा मोनसे थायो, बेखौ जोङो बिजिरलायनायनि गेजेरजों फोसावनांगोन। दा माखासे जोंनिया फेक, नंखाय, जायखौ आसामिसाव हालदिया हांबादिक होननानै बुङो, नंखाय राव फोसावनानै हारिखौ माने गुरलाय गुरजाय खालामनो नागिरो। बिदिखौ जों खौरांगिरियाव दोननो हाया। बेनिफ्राय जों गावबा गाव बारग'नानै नंगौ खौरांखौ समाजनि गेजेराव फोसावनानै हारिखौ जौगाहोनाय आरो गुबुन हारिनो जोंनि सोमोन्दै मिथिहोनाय बा गावनि सोमोन्दै मिथिहोनायानो नंगुबै खौरांगिरिनि बिथांखि आरो बे बिबान। सार, माखासे सम माखासे दुथां सुबुंफ्रा खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायखौ जों नुबाय थायो सार। बेनि थाखाय जों सानफ्रोमबो सांग्रां जानांगोन। समाज बेबस्थाया मोजां जानांगोन। दा सोरबाया जौ लोंनानै, ड्राग्स जानानै, गाव फ्रास्ट्रेटेड जानानै खौरां बिजोंगिरिफोरखौ मोजां खौरां होनायखौ बिजिरालासेनो गाव दाय मावखानायखाय, बियो गावनियाव थोंजों जानायखाय बेफोरबायदि खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो जौगानाय समाजनि मानसिफ्रा बेफोरबायदि मालाबाबो खालामा। जायफ्रा गाहाय निष्क्रिय मेन्टेलिटिनि मानसि,
एखे पुअर चिफ मेन्टेलिटिनि मानसि बे मानसिफ्रा बेफोर खामानिखौ मावो खौरांगिरिफ्रा समाजाव माबायदि सोमोन्दो थानांगौ आरो समाजनि मानसिफ्रा खौरांगिरिफोरखौ माबायदि सोमोन्दो लानांगौ माबायदि खौरांगिरिफ्रा जादों समाजनि दिथागिरि लामा दिन्थिगिरि मोजां गाज्रि लामाखौ संखारनानै मोजां लामाखौ संग्रिनानै लामा दिन्थिनायानो बा फोरमायना होनायानो खौरांगिरिनि गाहाय बिबान गतिके रेसपन्सिबिलिटि रल एन्ड रेसपन्सिबिलिटिया खौरांगिरिफोरना बहुत जौगानाय आरो दिनै बड'लेण्ड मा होनोमोनलाय मा निउस होनदोंमोनलाय जोंना टाइम्स नाव बड'लेण्ड जा निउस पर्टेल मेडिया बियो दासान्दि जोंनि चिरां जिल्लाजों लोगोसे मोनबा जिल्लाजों लोगोसे बड'लेण्डनि बायजोनि बर'फोरनोबो जे मोजां मोनसे मेसेज हरनो हादों बेनो खौरांगिरिनि बिबान गतिके समाजखौ एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय बोखांनोब्ला डिस्ट्राक्टिभ सेन्टिमेन्टनिफ्राय हारिखौ बोखांनोब्ला खौरांगिरिया रल लायोब्ला हायिनि जेबो बेबस्था गैया नोंथाङा फालांगि मावनायनि आन्दोआव माबा मोनसे जाफुङै जेंनाजों मोगा-मोगि जानांदों नामा? नोंथाङाबो माबा मोनसे साननायनि दौलेङाव गोजावनानै दङ नामा? माब्लाबा साख्रि नागिरनानै बैसो बाबेनलांदों नामा? माब्लाबा जुलि लानो साननायनि समाय लानायफ्रा जाफुङाखै नामा? जुदि नोंथाङा बैफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला मुलुग दरबारनि मुंदांखा तन्त्र मन्त्र मायाङाव सोलोंथाइ लानानै फैनाय कल्पना देवी मुंनि सासे सुबुंनाव फोनांजाब खालामनानै नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै लानो हागोन। फोनांजाब खालामनो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाफ्राव फोनांजाब खालामनो हागोन। मानोना मुलुग दरबारनि तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जाबाय मायां, जेराव मायांखौ सोलोङोब्ला नोंथांनि साननाय आरो गोसोनि लुबैनायनि जेंनाफोरखौ हमदांनानै थार लामाखौ दिन्थिनानै होयो। बेनिखायनो गोबाव खालामालाबानो कल्पना देवीनाव फोनांजाब खालामना थार बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाखौ होनाय जादों।